Foraisa आरो बिथांजों फैफानाय सिबिजाथाव दैदेनगिरिमोन आरो बे मेलावनो बावैसो सफैनाय गरेस्वर समष्टिनि एमसिएलए फंबाय पबित्र कुमार बर' आरो बे मेलावनो बाहागो लाफैनाय गरेस्वर ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि अनजालु देबजित ब्रह्म आरोबाव बे मेलावनो बाहागो लानाय इउपिपिएलनि बायदिसिना सिबिजाथाव दैदेनगिरिमोन आरोबाव तामुलपुर जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि सिबिजाथाव मावथिफारियाफोर आरो बेजों लोगोसे तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय बायदिसिना दफा आफादनिफ्राय फैनाय आफादनि सिबिजाथाव दैदेनगिरिमोन आरोबाव दिनैनि बे सायनासालियाव बे गोथार सानाव बाहागो लाफैनाय अनजालु अनजालि फरायसामोन आङो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनो गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरदों बिथाङा जाहाथे आरो गोजोनै सोरगोआव थानायनि लोगोसे बर' फिसाफोरखौ जाहाथे अरायबो बिनि जिउमाया थांना थानो थाखाय जौगानो थाखाय थुलुंगा हरबाय थायो आं गिबि गिबियावनो बिथां गेदेमा जोहोलावा लिरलांनाय दोंनैसो खन्थाइ आरो लिरलांनाय मेथाइ दोंनैसोखौ खन्थाइ महरै आवरायगोन बेनि उनावसो आं एसे बुंगोन जियानो जाया मानो जे थमास कार्लाइलआ गांसे बिजाब लिरदोंमोन हिर'स एन्ड हिर'अरशिप होनना बुंनाय आरो बेवहाय जोहोलावफोरखौ माने 6टा बाहागोआव रानदोंमोन जोहोलाव जायखौ जोङो जोहोलाव होनना बुङो आरो इंराजियाव जायखौ हिर' होनना बुङो जेरैबायदि से नम्बराव हिर' एस डिभाइनिटी मोदायनि गुन थानाय मानसि गोहो थानाय मानसि बेखौ माने जोहोलाव होनना बुङो जोंहा रमिया बुंदों आफा उपेन्द्र नाथ ब्रह्मनियाव बे मोदायनि गुना दङमोन आरो हिर' दा हिर' एस प्रफेट माने जायफोरा धोरोम फोसावगिरि जेरैबायदि जोंहा गौतम बुद्ध हजरत मोहम्मद बा जोंहा कालीचरण ब्रह्म बिथांमोनखौबो हिर' होनना बुङो आरो थिग बेबायदिनो दा हिर' एज द पएट गेदेमा खन्थाइगिरिफोरखौबो हिर' होनना बुङो आरो बेबायदिनो माने हिर' बेखौ बुङोबा एज द रिलिजियास लिडार धोरोम गुरुफोरखौबो माने हिर' होनना बुङो आरो दा हिर' मैन ऑफ लेटर तारमाने मा होनगोन जायफोर मेलेमजिबि लिरगिरि सान्थौगिरि बिथांमोनखौबो हिर' होनना बुङो दा बाथ्राया जाबाय जोहोलाव लाइमोनफोरनि गोसो गोरबोआव बीर पूजा एबा जोहोलावखौ सिबिनाय बे मोनसे गुन एबा बे मोनसे आखला थाथारनांगोन हिर' होनना बुंबा जोंनिया खायसे खालि सिनेमानि हिर' आरो हिर'इन फिसा नालाय सलमान खान गोथा करिश्मा कापुर बेबायदि आरो बिसोरबो हिर' नङा हिर'नि सोदोबथियानो जाबाय
जायखौ जोहोलाव जोहो माने मा मान गोनां गुन गोनां गोहो गोनां मोजां गुन गोनां लाव एबा गोलाव थै मोदोम गोनां सासे गोख्रों बिर जोहोलाव जाय मानसिया समाजनि हारिनि हादोरनि मोजां खामानि मावनो थाखाय थैनोबो गिया बेफोरनो जाबाय जोहोलाव आरो जाय हारिनि गेजेराव गेदेमा जोहोलावफोरनि फारसे सिबिनाय गैया आरो सिबिनाय थाया बे हारिनि गेजेराव जोहोलाव एबा जोहोलावजोफोरा उजिबाय थानोबो नागिरा आरो बे हारिया माब्लाबाबो जौगानो हाया बेखायनो जोहोलावफोरखौ जोङो सिबिनांगौ बिथांमोननि गुनफोरखौ जों सावरायनानै बिथांमोननि माइन्डसेट बिथांमोननि साननाय हनाय एबा सानस्रिखौ जोंनि गोसो गोरबोआव जों बेरखांहोनो थाखाय जों नाजानांगौ जेरैबायदि ग्रेट लिडार नेपलियन बर्नापार्टआ बुंदोंमोन I borrowed the mindset from the library I borrowed the mindset of the great man from the library होनना बुङो बिथाङा बिजाबखुलियाव थाङो आरो थांनानै गेदेमा मानसिफोरा सोरजिलांनाय बिजाबफोरखौ फरायनानै आरोबाव बिथांमोननि जिउ खौरांफोरखौ फरायनानै बिथांमोननि माइन्डसेट बिथांमोननि गोसोखौसो आजावना लानो थाखाय नाजायो आरो बेखायनो बिथाङाबो गेदेमा मानसि जानो हादों थिग बेबादिनो जोंहा इजराइलआ मोनसे फिसा हादोर नाथाय बे मानसिफोरा तामान फरायो आरो बेखायनो मुलुगनि बयनिख्रुइ बांसिन इजराइल माने इहुदि मानसिफोरा इजराइलनि नोबेल बान्थाखौ मोननो हादों They have good communication they know about the power of communication आरो बिसोर मोजां खोथाफोरखौ तामान सावरायो आरो रायलायो आरो तामान फरायो बेखायनो जोंहा फरायसाफोरनि न'नि खथायाव रुमाव आसलथे गेदेमा जोहोलावफोरनि सावगारिफोरा थानांगोन आरो बिथांमोनखौ जों सिबिनांगोन बिथांमोनखौ जों नायनांगोन आरो बिथांमोना मा मावलांदोंमोन मा सानदोंमोन माबोरै थांनानै दङमोन माबायदि संग्राम खालामदोंमोन माबायदि जौगानो थाखाय दावहा नांदोंमोन बेफोरखौ फरायनानै गावनि मोगथांजों बेरखांहोनो नाजाब्लासो you can achieve something in your lifetime दा जोंनिया माला गोबां फरायसाफोरनि फरायनाय खथायाव सलमान खान नंगौना करिश्मा कापुर बेबायदि माला सिनेमानि हिर'फोरनि सावगारिफोरासो माला थाब्रै जुनानै दोननाय थायो दा बे आसलथे थिग नङा दा बेबादिनो आरो जियानो जाया मानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेसेबांबा दुखु दाहाखौ नेवसिनानै लेखा फरा लादोंमोन सोलोंथाइखौ बिथाङा लादोंमोन आंखि खोनादों आं मोनदों फरायनो बिजाब गैया बियो दतमा बाजाराव फैनानै खिताबनि गलायाव जिरायनानै सानसेमानि बिजाबखौ फरायना थाङोमोन इमान इन्टारेस्ट गियान मोननो थाखाय गियाननि थाखाय एसेबां माने हांखुर आरो दा बेबायदि गेदेमा बेबायदि गियाननि थाखाय हांखुआ थारमाने मा होनदों बिथाङा बुजि मोनोमोन नार्सिस पावार
आरो बेनि थाखायनो गियानखौ जिखुनु राहाजों बिथाङा लानो थाखाय नाजादों बिथाङा सासे नेशनेलिस्ट जातीयताबादी गावनि हारिखौ जिउयै माहाबै मोजाङै मोनोमोन आरो बिथाङा जे जोंनि हारिखौ मोजां मोनोमोन बिखौ गावनि खन्थाइफोराव बेरखांहोदों बिथांनि बे सानस्रिया ओरैबायदि बेरखांदों आं बर' गोसो मोदोमै जिउयै फाहामै हारा मेलेम बिखा बिख्रो आं बर' बर'खौ अननाया आंनि हाबा बर'नि मावनाया आंनि बिबान आरो बेबादिनो आफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर'नि हाल सालखौ नुनानै बर'फोरखौ गुबुन हारिफोरा गादबनाय सोबख'नाय आरो नाख्रेबनायखौ नुनानै ओरैबायदि गावनि सानस्रिखौ खन्थाइनि गेजेरजों बेरखांहोदोंमोन हालिया आं सहायनो बर'खौ नाख्रेबनाय बर'खौ दबथायनाय आरोबाव बर'नि जा जारिमिन बे बर'नि जारिमिन जोंहा रायजो दोङोमोन राजा दोङोमोन जोंनि गेजेराव भगदत्त गाम्बारि हिडिम्बा जोहोलावफोरा दोङोमोन जायनि मुंफोरखौ खोनायोब्ला सुथुर हान्जानि बिखा बिख्लो हमफिहोयोमोन बिथाङा बर'नि जारिमिनखौ गोसोखांनानै गावनि खन्थाइयाव बेरखांहोदों एरै गोसोखाङो आं बर'नि जारिमिन बर'नि मोन्थाय आरो बेबादिनो आफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गावनि हारिखौ सुथुर हान्जानिफ्राय उदां खालामनो थाखाय अरायबो सानोमोन आरो अरायबो खामानि मावलांदों बे बाथ्रायानो बिथांनि खन्थाइयाव ओरैबायदि बेरखांदों सुथुरखौ फोजोबस्रांनो बिग्रायखाङो गोसो जायो आं ओंखारनो दावहाथिलियाव सिलाय बारुद कामान लाना फोजोबस्रांनो सुथुर हान्जाखौ उदांस्रि लाबोनो बर'नि आरोबाव बिबार माला होननाय दोंसे खन्थाइयाव मानसिया थैयो जोनोम जाबाथाय थैखानाय दङ आरो जेसेबां जोङो उजिग्रा माने जिबिफोर दङ जों बयबो थैखायो बे अराय सैथो बाथ्राखौ आरो बे सैथो सानस्रिखौ गावनि खन्थाइयाव बिथाङा ओरैबायदि बेरखांहोदों नाङा आंनो रावनिबो फ्रायबो आंनि गोदनायाव बिबार माला बे बुहुमाव जोनोम मोनदोंब्ला थैनांगोन सानसे थांना थानाय समाव मावलांगोन आं हारिनि थाखायनो थैलांजासे आरो बेबादिनो सम आरो थासारि जेब्लानाखि बिथाङा लोमजादोंमोन बेराम जादोंमोन केन्सार बेरामाव गोग्लैना दङमोन अब्ला गेजेर गेजेर एसे एनै माने गोसोआ लोरबां जायोमोन आरो गोसोआ बोदोर जायोमोन बेखायनो सम आरो थासारिया खन्थाइगिरिखौ खालामदों बोदोर बेखायनो खन्थाइगिरिया ओरै लिरदों दानस्रां आरो खोमसि लोरबां मोनदों आरो साननाय फैदों जेब्ला आंनि लोमजानाया बारा जायो आंनि लोगोफोराबो सोमावसारनायनि डिप्ल'मेसिफोरखौ हमनो हास्लाबा आंनियावबो साननाय फैयो where for me those I love may a whiteless bower be built or from passion, pain and guilt amidst the lovely hills
That is the pleasure, that is the happiness. आरो बेबादिनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खायसे मेथाइ लिरलांदोंमोन आरो जाय मेथाइफोराव बिथांनि सानस्रि आरो सानथौफोरा बेरखांदों जाय मेथाइफोरा जोंनि गोसो मोदोम सोलेरखौ जांख्रिखांहोयो दा बे दोंसे मेथाइखौ आं एसे आवरायदों आं गायक मेथाइ खनगिरि नङा नालाय खन्थाइ बायदिसो आवरायदों आं बिग्रायारि सुबुं समाज गोदान समाज दानायनि लाबोगोन आं बिग्रायखांनाय बर'नि गोदान नखर दानायनि गोग्गोम गोदान बर' समाज सोरजिगोन आं बर'फोरनि आरोबाव ग्रिद ग्रिद जांख्रिखां बर' माहारि जांख्रिखां बर' सिखोला जांख्रिखां बर' सेंग्रा बोराय बेन्थ बयबो जांख्रिखां हारिखौ लाखिनो बड'लेण्ड सोरजिनो जांख्रिखां नांगौ जोंनो गणतन्त्र नांगौ जोंनो जिउ मोनथाय बे बर' माहारिखौ खालामगोन जों मुंदांखा बे बुहुमाव थैनाय थांनाय जेबो नङा थैनोखौ जों गिया ओंखारदो दावहा फोथाराव देरहासार बर' माहारि बर'सा देरहासार दा बेबादिनो बिथां गेदेमा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लिरनायनि गेजेरजोंबो गावनि जा सानस्रि बेखौ बेरखांहोदों आरो थैजासिम हारिनि थाखाय गावखौ बावसोमना दा बेबादिनो जोंनि बर' हारिनि गेजेराव एफा गिदिर जांख्रिखांनायखौ लाबोनाय दैदेनगिरि बिथां आफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दा समाव बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुफोरा गोमालांनायनि लामायाव आरो बे समाव बेबायदि मोनसे दुलाराय मुलुगावनो मोनसे माने गिख्रंथावना आरो मोनसे सोमोनांथावना जांख्रिथायखौ लाबोनानै सा सानजा भारताव बर' होननाय जे मोनसे हारि दङ बेखौ फोसावदोंमोन आरो हारिखौ सिनायथि होदोंमोन बुहुमनि बिखायाव बिथांनि जायखौ बुङो मा माने आल्टिमेट डिजायर बा लास्ट उइश बिथांनि जोबथा लुबैनायाबो बेनोमोन जे जेब्लासिम जोङो बड'लेण्ड सोरजिनो हाया अब्लासिम बर' हारिफोरा बर' फरायसा आफादनि मावथि फारियाफोरा थैथां नाजानांगोन आरो बिथांनि मोनसे सानस्रियामोन जे बर'खौ मोनसे गेरेमसा हारि दानाय मास्टार रेस दानाय आरो मोनसे गेरेमसा हारि दानानै दुलाराय मुलुगाव सिनायथि होनाय दा जेबायदि जोङो फांसे दंफांखौ गेरेमसा होनना बुङो जेब्ला बिनाव बिलाइ थागोन बिबार थागोन फिथाइ थागोन गासैबो थागोन रोदा रुदा नाथाय बिलाइ दोङो फिथाइ गैया बिबार दोङो फिथाइ गैया बे दंफांखौ जों माब्लाबाबो गेरेमसा होनना बुंनो हाया आरो मास्टार रेस माने मा मास्टार माने गोरोंग्रा रेस माने हारि बिथाङा बर' फिसाफोरखौ गोरों हारि महरै दाजानायखौ हास्थायो जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाय गाननाय जोमनाय राव थुनलाइ हारिमु गासैबो थारमाने जौगासारनांगोन दा बेबायदि फांसे दंफांनिफ्राय जोङो फिथाइ मोनजानांगौब्ला आरो बेखौ
महरै होनो जुदि माने नाजायाबा बे दंफांनिफ्राय जोङो माब्लाबाबो फिथाइ बिलाइखौ जों मोनो बे दंफांनो साननि बिदुं नांगोन हासार नांगोन दै नांगोन आरो एम्फौ जायोब्ला एम्फौनि मुलि होनांगोन अब्लासो जोङो फांसे दंफांखौ गेरेमसा महर होनो हागोन आरो बेनिफ्राय जोङो फिथाइखौ मोनजागोन दा सासे मानसियाबो गावखौ मास्टार एबा गोरों हिसाबै दानो थाखाय जों नाजायाब्ला माब्लाबाबो जों गाव हारसिङैनो गोरों जानो हायाब्ला दा जेबायदि जोङो कबि फांनैसो गायोब्ला बेवहाय नांगौ रोखोमनि दै नांगौ रोखोमनि हासार भाइटामिन सम सम एम्फौ बुथारग्रा मुलिबो होनांगौ नङाबा बे कबि फुलिया गियानग्रा गुजारा जानानै सोरबिलांगोनब्रा बियो दा मानसिफ्राबो बेबायदिनो फिसाफोर नोंसोर गावबा गावखौ गोरों मानसि हिसाबै दानो थाखाय गावबा गावनो मैखोमै जों नाजानांगोन आइ आफा फोरोंगुरुफ्रा नोंसोरखौ हेफाजाब होगोन हानायखिनिखौ नाथाय you to take the responsibility मैखोम बिबानखौ नोंसोर गावबा गावनो लानांगोन खारन सोलोंथाइ लानायखौ मा होनना बुंदों क'अपारेटिभ आर्ट होनना बुंदों समबाय बिद्या सारा नोंनो माबा मोनसे फोरोंनो नागिरदों नों लानांगोनथ' जेरैबायदि मा होनदों डाक्टरनो जुदि बेरामिया हेफाजाब होआब्ला फरायसाफोरा फोरोंगुरुखौ हेफाजाब होआब्ला बेगर आरो दै आरो हाया आबादारिखौ जुदि हेफाजाब खालामाब्ला बे जेबो आबाद दिहुननो हाया दा बेखायनो सोलोंथाइनि जा थांखि बेखौ आबुं खालामनो थाखाय फरायसाफोरा क'अपारेट एबा हेफाजाब खालामथारनांगौ दा बेखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरैबायदि गावनिल' सानाखैमोन थिग बेबादिनो जोङो आसलथे जेबायदि बिथाङा लेखा लादोंमोन गियान लादोंमोन आरो बे गियान आरो लेखा जा मोनबाय बिजोंनो गावखौबो जौगाहोनाय बिथाङा मा खालामदोंना इयो उनाव सलायबाय नुबाय माबाया इन्जिना माबायाव डिस्टार्ब होबाय लोगो लोगोनो बियो जिमान गोरों माने पाइलट दङ सिनियर पाइलट दङ बिसोरजों रायज्लायबा ओइ आदा आंनिया ओरै जाबायलै आं मा खालामनांगोन आदा एकदम नस्थ' जाबायलै मेसिना एकदम आं दं माबा माबि खालामदोंलै आदा आंथ' मा खालामनांगोनलै आदा बिसोरबाय धरगाहाम मोनसे बाथ्रा खाम खाथियाव जुदि लैथो दङबा डाइरेक्ट लैथोआव लाना थांनानै नोङो उरां जारखौ बेयाव गारनाय This is the power of conversation and the discussion. रायज्लायनायनि गोहोआ बेसेबां दं बेबायदियाव माने माब्लाबा ओरैबायदि खैफोद जायोना नोङो लामाखौनो मोना जायो लामाया गोथेलाङो आं माथो